फंबायमोनहा हरै सिदा खुना थाखो जाबाय ओइ नुदोंसो नाब्रा बेलाय दे ओइ नुगोन दे मोजां खाथे जों बयबो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थानाय आलायारन अनाथ आश्रमावहाय दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय चिल्ड्रेन डेखौ फालिनानै बा चिल्ड्रेन डेखौ लोब्बा लाखिनानै गथ'फोरखौहाय जों माखासे पार्टिसिपेट खालामहोदों दा बेनिनो मोनसे नुथाय खोन्थानाङा जानरायदोंलै होदो मोसाबाय नामा दांग्रोमनाया स्मार्टखा गथ'आ नुदोंसो नामा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आलायारन अनाथ आश्रमाव दिनै चिल्ड्रेन डेखौ लोब्बा लाखिनानै उन्दै उन्दै फरायसाफोरखौहाय जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय फैनानैहाय माखासे बायदि बिथिंखौ जेरै खारनाय बारनाय बेबायदि खेला गेलेहोगासिनो दं बेनिनो मोनसे नुथाय होबाय माने गैया बेबो चार्जारा मिलाया बारा ओइ सार मोजां खाथे नुगोन होगोनलै बियो दा होगोन बियो नै होखागोन बियो फुरा फिदिङाखैना जाय आन्दाज थायो बियो होखागोन नांलालै जाबाय थेवबो बथलावलाय अबाव फोनांनानै फैफियो ओइ लबाव ओइ नोंसोर दोननाय जायगा लबाव बे सिद्दा दोननानै जायो नामा मानसिखौ एसे फिदिं दाथ' फिदिं जाना हाखरखौ नायरा हाखरानो आरो सिद्दा लांखायो रोंबा कमेन्ट्सफ्राव हरलाबायथारबाय नामा हगारफादोब्रा जासफोरखौ कमेन्टआथ' दिबालाय औलै माने एसे फिदिंनांगौमोन मानसिखौ जायासैलै फंबाय फिदिंबा आन्दायखायोलै हाजार एखे लाइनावनो दोनफिन आन्दायो फिदिंबा नुबाय नुबाय ना अरखौनाय नुबाय